तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू ऑल लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो माने गुड इवनिंग माने विश खालामहरनाय जाबाय नोंथांमोनखौ तो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद दुखुनांथाव माने मानो होननानै बुङोबा नोंथांमोना थांनानै नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे आं माने बिसय माने भिडिअ बानायनो नागिरदों दायो तो लोगोफोर नोंथांमोना जास्ट नायलांदो दिनैनि भिडिअआ जागोन जाहैबाय माने सासे हिन्जाव खारदों आरोना जोंनि आंनि आदै जायो बिथांनि हिन्जाव खारदों बिथांनिफ्रायनो जों खोनासंना लानोसै आरोना नोंथांमोना खोनासंलांदो भिडिअखौ खोनासंनो इन्टारेस्टेड बा नोंथांमोना खोनासंलांदो लोगोफोर लेट्स गो कैसा मिनिट करके आं खा रहा हूं माने माबायदि आं मावनानै जागासिनो दा संना जाग्रा नै माबा मा होनो बे बुस्थुखौ जोङो थास' बिथराय होनो आरो ना हिन्दीआव आं बुंलायलायला जिखि दा बेयाव उखुन्दैबो एसे अर दुमायनाय जाबाय संनो खावनो रेडि आरोखि ना माने हिन्जावा ओरैबायदि फेभरेट बेनो आङो थाखा फैसा आं बेनो होबाय थायोमोन बिनिफ्राय आं जौ लोंनो 10 थाखा 20 थाखाल' बियोमोन आरोखि ओमफ्रायनो मा जाखो बारानिफ्राय बारा गावहा बारायलांबाय थागासिनो दङ आंनोथ' खोन्थायाखै बै समावबो बै मा होनो बाजार कालेक्सनाव लानाय फैसाफोरखौबो खोन्थायाखै दखानखौ ख्रेब बोख्रेबलांनानै जाखोमाबाय बै समाव फंसे खोथा बुंदोंमोन नोंखौ गारनोथाय गारनो आं नोंखौ जाख्रेबनासो गारगोन होनना बुंदोंलै खनसे दा जाख्रेबनानै थांबाय बियो दा महिलाफोरनिफ्रायबो बिसिबांबा थाखाखौ सेस जानानै थांजोबबाय बियो बे मोजां थैया बे हिन्जावा मोजां थैया बे हिन्जावखौ मोनोबा बुख्रुब सुख्रुब खालामनानै बुथारना दोनबाबो आं नाया मिथिबाय बे फिसालाफोरखौ गोसोखांबाबो जिन्दागि मोना बियो फिसाला उन्दैखौ लांदों बे गुवाहाटियाव लांनानै बियो न' सिङाव दर खाथेना गारलांदोंनो ओमफ्राय बै समाव हौवाजों उन्दुलायनायाव मा खालामदोंनो सामपुर्न मबाइल बुख्रुबजादोंनो बेखौ गोसोआव दङ आङो दाबो स्टेटास दङ आंनाव ओमफ्राय गावहा बेखौ गारनानै मिसिं हौवाजों हाबा जाहैदों मिसिं हौवाजों दा हौवा फिसा मोनबायनो बैथालिया बियो बैथालिसो फैनानै लाब्रबथों बे गामियाव फैनाय खोनाबाय दोखो होनांगौ गामियाव फैफिनबा लंथंखौ सिफा सावनानै जाजोबखागोन आं गासिबो सावनानै जाजोबखागोन मानिया आंबो ओरैनो नङा दे आंनाव मा जोबदोंमोन गाव जा बिदों आं बिदि होदोंमोन जानाय लोंनाय जोबदोंमोन ना मा जोबदोंमोन जौ मावनानै फाननायाव गोजा बियार फानदोंमोन आङो मानसिफोर हाजार फैदोंमोन जौ फाननानै जानो बानानै बाबाय फिफा होननानै आंखौ खावलायनानै दखान होनोसै होननानै न'नि दखानखौ दखान होननानै बुंबायमोन ओमफ्राय आं होबाय 1,20,000 आं माल लायबाय दखान होबाय दाना बाजार कालेक्सनाव लाखोमा सेस आंनो खोन्थायाखै जाखोमानानै सेस आंखौ लरफय बानायना दोनबाय बियो अनिलखौ आं दाख्लै लेंहरनो नागिरदोंमोन अनिला होनदों आंखौ भाइ नोङो बिदिनो दलर थाथ' आं एसे सामलायबावनि होनना बुंदों थिक नै थिक गाबदों नों बायदि हिन्जावा 1000 जन दङ दा नों मा बुंनो बे हिन्जावखौ फैजानो लुबैयो ना बे हौवाखौनो लाथोंसै बे हिन्जावा आं गुरैयै खावलायोबा फैयोबा बिनि बुग्रायाव बिसिनायनिसो प्लानब्रा फैथों नांला दा गैला आरो नोंबा नोंसै आंबा आंसै दा नै लोगोफोर बेनोमोन आरोना गथ' सासेयानो फिसाला दुइसिन बियो आरो सासे दंबावो सासेया बैयाव थायो ने बिब'जों माने बिदानि
फिसाजोजों फिसाजोआव? थायो दे बुंदो बाबु जिन्दगि दाफैसै जोंखौ जोगारलांखाबायल' होनदों नोङो बुंदो दे दे मामि होनलाय नायदो बेसेबां अन्थाव बाथावमोन लोगोफोर गथ'आ मामि जिन्दगि जोंखौ जोगारलांबाय नोङो जिन्दगि जोगारलांबाय नों जोंखौ बाबाखौ खस्थ' होबाय बाबाखौ खस्थ' होबाय जोंखौबो खस्थ' होबाय जोंखौबो खस्थ' होबाय हांमाबो दोनलांबाय हांमाबो दोनलांबाय नों जिन्दगि बेयावनो थैनानै था नोंखौ जुदि बाबाया लोगो मोनोबा नोंखौ गोदोना हास'गोननो होनना बुंहर गामियाव फैयोबा जिन्दगि होनलाय जिन्दगि नोङो गामियाव नोमा गामियाव नोम्फानि न'आव नोमा नोम्फानि न'आव फैयोबा बाबाया आनैया खबर हरनो मोनोबा नोंखौ गोदना हास'हैगोन रावबो जेबो खालामनो हाया बाव थ' लोगोफोर नुबायना नोंथांमोना मा होनखो बिथांनि फिसाया थ' आरो बिथांनि गथ'आबो मा होनखो नुबायना जोबोद दुखु आरोना मा होनबावनो दा दुखुजोंनो बिथाङा ओंखाम ओंख्रि संगासिनो नै गावनो संनानै जाहोयो माहोयो फिसाफ्राबो एसे एनै मावदेरो नैबेफोरबायदि आरो फिसाला देरसिना हजों थायो आरोना बिदानि फिसाजोजों थायो थ' बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर थ' नोंथांमोनखौ आंबो सापर्ट खालामलांबाय थानो हानाय बायदि बेफोरबायदि भिडिअ मोजां लाबोनानै जे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना ला आरोना मानो होननानै बुङोबा थ' नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो नोंथांमोननि सापर्टजोंसो जौगागोन नंगौना नङा थ' बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावथार थ' बेनो आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय